31 ডিसेम्বৰ 2021 বছरनि अबनक पाइथाक साल एबा दिन मुम्बाइनि सरगाव जत गारि घोड़ानि चिरुं मकराव ओंलायजाक जतनो फाइनाय सालनि बागै तै फाइनाय यार जे फाइनायनि बागै 2022 अनि यार न पालानि बागै जतनो जानि नगो तैयारी खालायलाय दंलायो तै आबनि बिसिंगो न मुम्बाइयाव दंनाय खरकसा बोरै जानबि कुकरे बिनि नगो फाइनाय सालनि 2022 अब निउ इयार पालायनाय बागै बिनि नगो जत मानिखौनो रेडि खालायलाय दंलायो पयला बोसोरनि लगी जानबिनि बिनि बुफा बिनिबो आचायमानि साल अमो बाय कायनि खालायै पालायनायनि बागै बर कतरमा खालायै नगो पार्टी नाहारका सेलिब्रेशन खालायनायनि बागै बिनि बोखानि दल दंनो तै रिलेटिव्स रंनो बो अ पार्टीव इनभाइट खालायका बरक तै हरनि 7 सिमी पार्टी चेंगै 10 दाव हिंगे न अ पार्टी रक जत मोथागै रेजाखा तै जे पार्टीव एटेन अंगै दंनाय रकबो जानि नगो जावै नंगै जत थांबायखा आबनि यागोल खेनो जत नकनि सामग रक पाइबाई जानबि कुकरेनि लगी खरक दुई दल रक दंगो अबरक बाय 11टा दिगे काहायो खेनो नकनि फातर अंखरखा खरकसा कमन फ्रेंडनि नगो थांगै निउ इयार पार्टी खालायनायनि बागै जानबिनि लगी जे बरक रक थांनाय बिनि दल रक आरोनि बिसिंगो बिनि चाइल्डहुड फ्रेंड दंगो बिनि बुमुं ओंखा दिया तै अबनि लगिव न बरंनि खरकसा मेल बेस्टफ्रेंड दंगो बिनि बुमुं ओंखा श्री अ पार्टी गांगे यासना अहजा बुमुंगै बरंनि खरकसा दल बरंनि नगो न अ पार्टी अर्गानाइज खालायो आर जागा न बरंनि नगनि जत सामग रक पाइबाय आकावायै बरक थांलायमानि आरो थांगै पार्टी सेलिब्रेशन खालायनायनि बागै निउ इयारनि तै बिनि दलनि नगो जे पार्टी अर्गानाइज खालायमानि बरंनि 8 तला बिल्डिं साकाव तै आर साकाव न पार्टी अर्गानाइज खालायो अ पार्टीव जानबि दिया तै श्री न गारैब 15 जना बरक दंगो आ पार्टीव इनभल्व आबनि यागोल खेनो पार्टी चेंगै रेजागो 11:30 नि काहायो तै जानबि नगो सावै फायो 1:30 काहायो नगो सकपायनाय हिनै तै जेफ्रु 2टा बाजिवै थांपनो जानबि नगो सगैया आफोरखेनो बुफा जानबिन आरो कल खायहरका थांगै नगो सकपाया कुहिनै कल खालायमानि यागोल बा जानबिनि फारसेंतै कोनो रेसपन्स मानजागलिया हिंखिनो बुफा वानसुका जानबि पार्टी रको बिजि ओंगै तंखाना बरक तै बिनि लगे वाज बिनि चाइल्डहुड बेस्ट फ्रेंड बा दंगो दिया आबागनि बागै कुनुफानो वानानै निगरै हिनै बुफा कल तनि वैरेखा कल खालाया तै स्राबसानि यागोल खालायनायानो हिनै आबनि यागोल खेनो बुफा बो बिनि लगिस बेस्ट फ्रेंड दंगो हंकांके गसां खालायै न वानाया गारै थुवै पाइखा 10 दिन याखेबा 1 जानुवारि 2022 नि साल कैसा आनोन नम्बर बाय कल सकफायो जानबिनि बुफानि आरो तै कल खालायै साव दाक्ति गारनानै न हस्पिटाल फाय सकफायदि हिनै तामनि हिंकांके बिनि बसाजो जानबि कुकरेजानि लगिव कैसा बेलाखेनो इंसिडेंट कतरमा अंगै थांका बेलाखेनो सीरियस आबागै दाक्ति हस्पिटाल फाय सकफायदि हिनै इनफर्म खालायरेखा तै आबनि लगे न बुफा बो वाना जागै जे हस्पिटालनि लोकेशन रहरका आर जागाव न थांगै सगैखा तै जेफ्रु बुफा हस्पिटाल थांगै सगैया आफोरखेनो डॉक्टर रक साका जानबि कुकरेजा बेलाखेनो साक दुखुमान मा बाय बिनि लांमा चनानि नांखा तै बो असुंचानो याकारि कालांखा हिनै आमनि यागोल खेनो बुफा बो कबर काहाय ओंथाका आसमसा आमहाय कग्रक न खनावै तै कग्रक सोंमानि यागोल बिनि दल रंनो साइमानका जे बिल्डिंग बरक पार्टी खालायै दंगो आरोनि सेकेंड फ्लोर नि सिमी जानबि कुकरेजा याकुं कासलेवै खालायै बेलाखेनो साक दुखुमानै न थैका हिनै हिंके सोंमुं हिंके अबसे जानबि कुकरेजा जे थैमानि अबो नेचुरल डेथ दे तै जे सेकेंड फ्लोर नि सिमी खालायो हिनै सामानि अबो गुबै दे याकुं कासलेवै खालाय नायकि बाबो न दागारनाय दे दं मासासो जानबि कुकरेजा थैमानि उकलग गोबांमा हयजा कग्रक दंगो तै अबो तुरुक लकरंनि बसकांगो नुकजागै फायो पुलिस रक जेफ्रु डीप इन्वेस्टिगेशन खायो आफोरु
Hingke ang o video ni part 2 mas namnai part 2 naina mo chuka hingke norok comment khlai sadi o part 2 nang ke norok full nogoi mannai je janbiri logi o ahoro tamo wngkha tei bono sabo bwthar ka tei kubui kubui de bo arjakani thaika nakiba bini ukologo hwijak kok rok tongo oborok no saimane ni muchungkha hingke comment section o thangoi comment khlai sadi part 2.